खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखायनो जोबोरैनो दुखु गोनां खौरां आरो बे दुखु गोनां खौराङानो जाहैबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि गोलाव बोसोर आफादगिरि महरै बिबान लाबोनाय बारग' मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। नंगौ, गोलाव सम बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय, गोलाव सम बर' समाजनि थाखाय खामानि मावबोनाय, गोलाव सम बर' हारिनि राव थुनलाइ बर' बिजोंनि थाखाय खामानि मावबोनाय, बर' हारिनि थाखाय रोजा रोजा अबदान होबोनाय बर' थुनलाइनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा हरखाबै रुंसारि जाबाय आरो बे खौराङा बर' हारिनि थाखाय जोबोरैनो खोमसि साग्लोबनाय बायदि साग्लोबसारदों। जेराव जाय बाथ्राखौ जों दिनै सानफेराखैमोन, बे हरखाबै दिनै तरेन बर' बिथाङा, मानाव गेदेर बिथां तरेन बर' बिथाङा अराय समनि थाखाय नों आंखौ एबा बर' हारिखौ नागारलांबाय आरो बिथांनि थाखाय साफ्रोमबो बर' हारिया बिथांनि आत्माखौ जाहाथे इसोरा सोरगोआव आलो गोजोनै जायगा होयो, बेखौ बयबो नोंथांमोना आरज गाबदो।